Tonini pun orange lang. Mana mak? Pap, Bwisaguni marah-ragalai. Ma, ang no pun urum nama. Hut, malah menang kang lay. Hut, pada bibirku. Jini tu Bwisaguna. Oमफ्राय जेरावबो प्लेनिंफोर गैथारा नामा? Planning माने मादै मोननावसो लोंगासिनोमोन जोङो. होत्स, नोंगौ नामा? ओमफ्राय आंखौ लिंहरला? है, बावदों आङो. नों फैदोल'. मादै मोननियाव. औ. फै. दे होमबालाय, आं फ्रेस जाना थांगासिनो. औ दे. फै, दे. दे रानना हो. Hết, bundu, nोंखौ नेनै लोंगासिनो. फै फै. ज' साथामल'जोंनो खामफ्लायावनो ज'नो. अबले स्ल'फाइया. ज'. दे, जिरायनोसै. मेंबायलै थाबायबोनानै. खुरिया हर. गाखाबथारना फैदों. नो ला. लाबो. मासि गोखैब्रा जौआलाय? मोजां नङा नामाब्रा जौआलाय? लोंबालाय लोंजायो, जेबो नङा. आच्छा, जोंथ' दा बेयाव लोंगासिनो बथिया बोरो? बिना एग्जाम दंनोलै. फैनायानो दहाय फन हरदोंमोन आं. मा एग्जाम थैजाम बेलाय? सानसेल'खौनो फैनाय नामा बेलाय, हा? आं मालाय मा होनबावनो, गथ'फोरखौ लाफा जायोबोना बिमाफोरजों रायजायो. लेंहरनांगौलै फैबालाय खालामलाबायसोयो. फैबाथाय एक्सखौल' गोसोखांग्लियो. हाट! एक्स फाग्ला थैद फाग्ला फन हरलाय सने फन हरलायबाय आं जागोन नोंजोंबो. हरनि आं. रावबो जेबो बुंना मिथिबाय आं रायलायगोन. माथो बरिंथारलै. बैसागु फैबाय, एग्जाम फैबाय. न'निफ्राय गोसोबाबो ओंखारलांनो हाया. है. मानि हिनजाव बायदि न' सिङाव हाबसोना थाबाय थानाय बेलाय? लाबो, आं रायलायगोन. हेलौ. नोमफानिल' नोङो? मा गलाथो जाखो होमबालाय? बैसागोआव फैया नामा लोंनो, हा? हिनजाव बायदि न' सिङाव हाबसोना थागोन, हा? फै. एग्जाम दंलै आंना. सानसेल'खौनो फैनाय नामा, हा? बुजिब्रा एसे एग्जाम दं आंना आरो न'नियाबो थांनो होननो आंखौ. जेबो बुजिया आङो. थांनो हानाय नङालै बुन्दु, एसे बुजिब्रा. बैसागुआलाय बोसोर बोसोर फैबाय थागोन. एग्जामाथ' आंना फैबाय थायाना, फरायनायाथ' आंना फैबाय थायाना. मानो आङो फेनाखै खकस फोरोंनो होबाय नामा, हा? जाबाय. आरे नोंखौ बिदि होनाखैलै आङो. हाट, फै. हानाय नङा खोमालै. फैयाबा दाख्लैनि हिनजाव नेरना होगोन आं. ओइ दे थांनि. दासो जादों, गिदों हिनजावजों खिन्थाजानो दासो. सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन. सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन. अबाव थांना नोंलाय? नै बाबा मा होनो लामायावसो थांना फैनो र'. लामायाव थांना अबाव बैसागोआव लोगो नागिरदों? फैमा लोंगोन लामायाव लामायावसो थांना फैनि आङो. थाब फै. दे.
नै जाम्बाया मोनफैबाय हनै फै जौ फै ओरै गुनाहर इसिनबो गुनाहर खामला जामला गैया दे माखौबा नोंखौ सोर न' सिङाव हाबसोनानै थाबोदों खिथानाय हा खिफेरायलै आंना ना खिबरमा बेखौनो लोंदो बारा गैला मालाबो बे सेराखौनो लोंगौमोन नामा आंखौ नोंसोरो दासो फैनानै सेरासो मावदों नोंखौ दान थाव गोनां गथ' खिथु सुग्रा आखाइजों लों लों हयना लोंदो जोंबो बेखौनो ओमफ्राय लोंगासिनो दं दासो फैनानै आरो मा गोदो दे नों फैबा लोंसै आरो माथो केबोल लोंजोबना दासो बैसागु मोनदों बैसागु मोसानोसै थौ सादामबो थौ समावनो दा थांनाव फैयो आङो थौग्रो Tandalon. दासो जादों yuk होग्लायनोसै फै आं हारसिं थिंख्लिखौ लानानै मोसानोसै मेगन मोदों सोरांस्लाब मोनै जौ बिदै थाल्ला हरसे मेगन मोदों सोरांस्लाब मोनै जौ बिदै आं दोनना फैथ' थांसैबो थौ बिदिब्लालाय बिनि हालावलै आं मा जाखोलै सिखारदो मा जालाय बेलाय दा बिफाजों बुजाबा आं दाय गैयालाय थ' दोनैखानोसै गोबाव बावबायसोलै जालालै बिदि मालायनि गोबाना रायजाबा नोंखौ थावला दोननाय फैलाय जालालै दोनैनोसै फैलाय र' नोंसोर थाथ'लाय नोंसोर थ'थ'दो आं बिसोरखौ दोनना फैनोसै थौ मोसौ सारा हगारनाय गथ' मा खबर बड'सा एफा गोबाव लोंफेरनानै दासो नामफिननो मोनदों नों बायदि आंखौ लोगो मोनाबा मा लोगोजों लोगो हेबलायबाय थायोसलै आंबो फंसे होनोसैलै मा गोलैलाबायखो मा एक्सखौ गोसोखाङा नामा एक्सखौ नुबा आंहा गोबानोसो ओंखारो दा खिबरमा सिखार दा बिफाजों नुबा मोजांसै आंथ' माबा दोनैखानोसै दोननोसै माथो जाबाबो बिदि एखे नुदों गाबोन न'आव थांबा खोन्थागोन आं जाबाबो एखे नोङो खावलाया बिलाइ बायदिथार बिदिसो बाप्पा गलि गैयिनि मोसौ आइदे सेस माला न'आव थांसै र' हिन्जाव नांगौ हिन्जाव नोंजों बिफासो नांगौ बाबा थांजो खिबरमा थांदो न'आवसो मोनगोन नोङो बेटा थाबले जिसिगोन दिनै मोनखासिगोन बिफाजो दिनै थ' गामियाव मोसाहैनोसै जोंहा थ' जाया बिदि एबार नोंसानि जोंनाव थांनोसै आं आइजों गैया बिमाखौ थाथ'लाया ओइ मा होनदोंलाय सोर सासे मा होनोलै
जेबो नागिरथ' नों होनदों माबा आंहा दासो आंबो होनाखै बे खाथियाव सोरबा होनमाराखै दंबावोना सोरखौ बैसां होनदों नोंलाय मानसि लाना बाथ्रा बुं जों होनमाराखैमोनलै आदा फुजारलायानो लेबेलथार हेद नोंसो होनदोंमोन नाब्रा ओमफ्राय आं होनाखै मासे गरमलै बिलाय बेराय रायगार लानानै मानसिया एसे खाथ्रामोनलै फेबा जोंबो खाथ्रा बाद दे मादो लोंनाव लोंलेसो थ'